हेल' गाइस, गोदान बर' सं फैगासिनो। आंनि गैजा रोङै फिसा मबाइल स्टुडिअ'जों बानायनाय मिउजिक एन्ड सं। साननैसोनि उनावनो आपल'ड खालामनाय जागोन। नोंथांमोना नायनानै थादो। बोरै जादों नोंथांमोना खोनासंदो। लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना। एसे ट्रेलार बायदियै हगारनाय जाबाय दायो। गोजोन्थों। समायना रमायना गोसोआ जादुआ सोरनो समायना हाय गाइस, नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो अन्नानै प्लिज। बिदिनो बर' मिउजिक एबा सं आपल'ड होबाय थानाय जागोन बे चेनेलाव।